बेखौ असमियाव हास्यकर, बर'आव जोंहा मिनिथावनि बादै माथो जागोन बेलाय। मानोना थांनाय 17 बोसोराव नैबे ओनसोलाव बर'नि बाथ्रायानो जोबोद मोनसे साननो गोनां बाथ्रा जादोंमोन। बर'नि राजनिति सोलिनानैनो क'क्राझार बायदि समस्ति मोनसेया गुबुननि आखायाव थांदों। जायनोखि जोंनि नैबे ओनसोलाव बर'खौ ओरैबायदि गोजौआव लाबोनानै हारिनि गेजेराव दाङाबाजि खालामनाय, हारिनि गेजेराव एना एनि खालामनाय बे थासारिखौ लाबोदों। आरो बे थासारिखौ होदों होननानै बुङोबा एकमात्र BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि। दिनै हाग्रामा महिलारिनि खुगायाव माने बड'लेण्डखौ बासायनांगौ, BTCखौ बासायनांगौ होननाया जोबोद मिनिथाव। जाय मानसिया 17 बोसोराव नोङो जौ जुवाजों गफब होबोबाय, लाइमोनफोरखौ नोङो सोलोंथाइ फारसे बिथांमोन मोखां जानायनिफ्राय गोजानाव लाबोबाय, बुलाय सोलायाव लानानै थांबाय। बिथाङा नोङो UPSC, APSCनि खोथा जेबो सिन्थाखौनो खालामनो हायाखिसै। दिनै प्रमद बर' बिथाङा खालामदों। दिनै बेयाव गोजोन खौसेथि फैबाय, बर'नि बाथ्रा गैलिया। दिनै हिराचरन बायदि सासे क'क्राझारनि MP, बिनि खोथाया दिनै सोलिलिया। बे मानि थाखाय फैदों? बे हाग्रामानि थाखाय फैयाखै। दा हाग्रामानि खुगायाव जुदि बड'लेण्डखौ बासायनांगौ, गोजोन खौसेथि लाबोनांगौ, प्रमद बर'निफ्राय BTCखौ बासायनांगौ होनोबा बे मिनिनायनि अनगायै जेबोआनो नङा बियो। मिनिथाव बाथ्रा बेफोर।